हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनो थाखाय ओमफ्राय दिनै नै एसे गोबावनि उनाव एसे गोबावथार जाबायानोमोन दिनैसो न'आव फैबाय नै बाबुआ साहा लोंगासिनो न'आव फैबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांदो नायनो गोसो गैयाब्लाथ' मा होनबावनो नायलांबाय थाबानो जाबाय जिखुनु सिनायसो लांनो नुवाखै बाबु हाय नुदे हाय नुनाय बाबु हाय नुनायसो ना खालि लामाथिंल' थांनो नागिरो बाबुआ थगायनासो लाबोबाय आङो सरबआव थांनो नागिरो सान्दुं गोसायावनो एकदमबारे Abi mangkrin deh. Rồi, tá bằng mình rồi. Rồi, tá bằng mình đi. Rồi, ít ăn được ai vậy? neng थिखोनो हायालै बाबु Aduh, naik sini. Tunggu, ungkadang dah, dah. उथुमै Nuna belum nuna? Cici muila maba, muila pun. Tunggu. Nih mami ting lele, mami ting. आगे होन बाबु आगे गाबदो Mau dengan dia, lele deng. फैदो मानो ओंखारलांनांगौ ओइ हाथाय गोसोम आंना माबायदि हाथायालाय बिनि सिगाङाव होनदोंना उनाव होनदों बिनि सिगाङावनो Dia buzilah lele. मा होननानै बुंबाय हाथायखौ मानो गोसोम होनदोंनानै मिनिबाय गाबो ग्लाब ग्लाब गय जायो थांखु जायो आंना बुंबाय Kamu lah tanggal ini hati ya? गय जाबाय थायोना बिसोर कन्टिनिउ Manja bu kemarin? जानो मानजिबाबो ओरैनो मानजिसाब मानजिराब नामनि माबा रोदाया गोसोम गोसोमना बेबायदि मोनो आङो दैयाव थायोना Gua jaga gozaksi जायो दा थांनो ओंखारबाय नै जोंहा बाबुआ लांनोबो फैबाय जोंखौ ओमफ्राय जों आब'मोनाव हाबलांनो नागिरदों आरो आइबो थांगोन थांनो लुबैथारबाय बाबुखौ लाना थांग्रोबाय सासेया जों आइजों आंजों थाबायलांगासिनो नै ओमफ्राय जोङो बै दहायो बै बाइक थांनाया बिथिं फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा आब'मोनाव हाबलांसिगोन नालाय बिथिं थांसिगोन गिदिंलांनाय बायदि जासिगोन आरो आन्दायलायदों आयौ लामाखौ गोजौ जौ आराम जानायखाय हाब एबार जेबो दै माबालाना खैसन जाबाय दुंग्राया हे दानगुलिना माबाना बे हाबा जाबायना मा नाममोनलाय थुलसि थुलसि होननायसो खोनादों बिनानाव दं बुंजोबो थाब दैज्लां बोथोराव जायगाफोरा बिराद लेथ्रासिन जायोना एसे अखा हाबानो हाग्राफोराबो जि जायो मानोथाय दैज्लां बोथोरखौ आंथ' मोजांखौनो मोनथारा गरमखौबो सुखुथारानो आं अख्रांखौ जि मोजां नुखादों थाबाय थानोसै जोङो बै लेफ्ट साइडनिफ्राय फैनाय मोनसे लामा दंमोन बेजों फैजायोमोन ओमफ्राय लामाया गाज्रिखाय जों बेजों फैयासै मोनसिगोनानो आब'मोननि न'आबो नैबे जों गामिनि फिल्ड आरोना बिराद लेथ्रा नुजोबदों आं जायगाफोरखौ अखा हाबाय थानायखाय हाग्राफोराबो जि जादों अख्रांखौ जि मोजां नुखादों बै सरब मोनसिगोनानो मोनबायानो आब'मोन न'आव मोनसिगोन एकदम खाथि जों दा बेजों सिदा थांसिगोन दाहायो बेजोंबो खाथियानो जाखायो थेवबो दहाय फैनायजों एकदम खाथिथार जायो आरो बेजों थांबा गिदिंनाय बायदि जाबाय थेवबो खाथियानो बेजोंबो
ओमफ्राय मोनबाय नै आब'मोननि न'आ नोंथांमोना नायलांबाय थादो आब'मोननि न'आव जों साहा लोंनाय माबा माबि बा बिसिना मालाय आराम फुल जाजोबना दङ माथो गेलेबाय थादों बाबा Hello guys, my name is Prakash और आज के दिन इधर है हमारा बेटा दिखाओ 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 छोटा भाई मेरा छोटा भाई बोलो हमारा छोटा भाई इधर आप दिखाइए ये रहा हमारा छोटा भाई नाम बताओ नाम है राजवीर उम्र 3 साल नहीं 3 साल नहीं इतना बड़ा नहीं है तो अभी 1.5 साल हो गया 1.5 साल का है नोंलाय बेसेबां साल जाखो? 10 कौन सी क्लास में पढ़ते हो तुम हाँ बताओ पास कौन सी क्लास में कौन सा ये केजी में कौन सा स्कूल में कौन सा क्लास में बास पास नुंगा बियो माबा से ये हमारा छोटा भाई नमा जो कि अब तक गाड़ी में खेल रहा है और ये रहा हमारा पुराना ढंग से बात करो थोड़ा ढंग से बात करो और जो ये जेसीबी है लूट चुकी अच्छे है से बात और करो फिर भी इधर आओ फिर भी ये खिया बात खिया बो माबा माबि होननानै हिन्दी निलाय माबा हरो ओमफ्राय खामाक्षी दिदी खामाक्षी होनना खाना खामावसि होनबाय थायो खामावसि नङा जोंना खामाक्षी खामाक्षी होननाय दिदी खामाक्षी होनदे दे मा ओंख्रि जायाहेम नोंसिना बारा थांला खोमा नहीं वही आलू तामानि बे अंडा अंडा और चावल और बोले दाल गैया अंडा और मोनजानांगौ खत्म हमने खाया आज संडे है तो लुकास नॉन वेज है हाँ और नॉन वेज एसेनो मैं भी पागल हूँ नै नॉन मादैया वेज गोलोमदै ओंखारजोब्बाय नॉन वेज नहीं आज तो तुम लोग नों का ही- खम्बल जोमनानै थाथ' ओमफ्राय नै खोमसि जालायलायबाय मोनाबाय थांनोसै जोंबो ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन बाय बाय